लबारखौ आं दा हाखांजोब्बाय लबार हानो होनना फैदोंमोन नालाय नोंथांमोनहा नायनो हागोन नै नैबेहाय गसरगासिनो बिदैया लबारनि रोसिया बिदि दा गबाय थासिन बेयो गाबोन फुङाव बेखौ बोखांफैनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननो बिबार देखायनो नागिरदों आरोना बिराद बिबार मोजां बारनानै दङ बै इथिहाय आं दा थांनानै देखायनोसै नोंथांमोननो नैबे नायनो हागोन नै बिदिनो गिदिर गिदिर दंफांनिया बरटिक जाहांबायानो गाबोन फुङाव खांफैनांगौ खोब फुङावनो आं दा नोंथांमोननो बिबार देखायनोसै वाव सलिड बारखादों नै लोगोफोर बिबारा मा बिबारथाय मिथिया बिनि बिबार नामखौ गायनायसै आरोना बियो फोनाय वाव नायनो हागोन नोंथांमोना नै आंनि उनथिंजाय जोबोद समायना बिबारा गोमो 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 रिल्स मोननैसो बानायनांगोन गाबोन हामफै जागोन बेहाय र' बरियाथार लोगोफोरा आं दा माने दंफां सायाव गाखोदों आरोना नोंथांमोननो बिबारखौ गोजौनिफ्राय देखायनो नागिरदों आङो एसे र' गाखोना लागोन दंफां सायाव गाखोबाय आं दायो नोंथांमोननो टप भिउखौ देखायनोसै नै सुपार हिटखा सलिड बारखादों बिबारा नै मा बिबार होनोथाय लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सलिड बारदों आरोना बिबारा ओइ जोंहानि लबार बागान खाथियावनो लबार बागानाबो नैलाय खाथियावनो दं सलिड बारदों सानाबो हाबथारसिगोन आं दा बिबार सिङाव हाबनानै भिडिअ बानायदों लोगोफोर वाव बिबारा अयथासार सलिड सानाबो हाबथारसिगोन ओइ नै नुहरदोंना आंनि उनथिंजाय नोंथांमोना साना हाबथारसिगोन सलिडखा आरोना रिल्स बानायनांगोन बेहाय बरियानो नोंथांमोननो सिनेमेटिक लुक्स आं देखायनो नोंथांमोननो र' दिनैनि थाखाय जाथ'लायबाय दायो थांनोसै बिबारखौथ' नोंथांमोननो देखायखांबाय जोबोद समायना बारदों गाबोन रिल्स मोननैसो बानायनांगोन बेहाय नै मनाया लालायबाय गाबोन फुङाव नायफिनसै खांफैनांगोन मेचिनाव हैनांगोन लबार आथाखौ आं दायो सासे लोगोनियाव फैसा लायनो नागिरदों आरोना गुगोल पेजों सोनानै होनानै बेनिफ्राय लाना फैनोसै मिस्ट्रिफोरनो एसे हरनांगौ दं नालाय बाखिसो दोनदोंमोन आङो ओमफ्राय धनिस्काया जोंना थाइगिर जायोनो ना धनिस्का खेबबाय थाना आंखौ मबाइल थुलायग्रा जाबायलै बे दाना सोलिथार नै गारबावबायसो मबाइलखौबो आं मना लानानै लाबोफानांगौ जाहैबाय आरो थाइगिर बिसनो थांसै आं दा धनिस्का हा बाय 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 थाइगिर दंफाङा बेनो नै आं मादै मोनानाव लांफैदो आरोना मन्थ' मोनानाव ओमफ्राय थाइथाम हानखांबाय हानबावनोसै दायो र' थ' लोगोफोर आं दा थाइगिर दंफाङाव गाखोदों आरोना नै खाथियावनो थाइगिर फिथाइया लानानै थांसै र' दान्दाजों हानदोंमोन आं मोनहाया नै गोजौखाय आं गाखोबाय गाहायाव ओमफ्राय नै माइबारि गोलैलांबाथाय सेसखा माइयाव मोनहैजोबखागोन थाइगिराबो बिराद बुरजा लाखाबाय आं नै नों जागोन ना जाया थ' थांबा जोंनाव आगै दंलै जोंहानाव थांगोन हा बेखौ माबायाव बेयाव मोननो नागिराहाय टाउनाव मोननो नागिरो लांनोसै आं दा मनायाव सोनानै हेलौ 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 ओइलाय बाबा नै मा जादोंलाय मा जादों हा माम मिंख्रुख्रु जाजोब्बाय इस हाथायाबो थाइब्रैल' एन्जर हाथाय बायदि धनिस्का नै बुम ओइ नै बुम थांबाय ओइ नै
दे आबोन बद दे दे हा Hello hôn. Ơi hello hôn. Đi. Hello. दे Bê khơ mèo biếu. Ơi hôn. Hello. Hello. Này cô. Dhaniska Am. meng brang Kau đi hôn. Hello. Hello hôn đi. Đi. Uni di nang jebai Đi lấy. Ơi hello hôn lại. Hello hôn lại. Ai. Bab. No. Mabar. sejak sejak No. Tambuh. Này nó có đi con. ayo gudungtar gudung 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 Nah, subung nah, Dhaniska dustu terbaik. Dhaniska nih. Ini tata. Dhaniska nih dustu terbaik jengna. Hello. Nah, sekarang. Mas kazi hay bilay. Thang papa thang na hay ning. Apa mau deh? Dir sana ini deh. Deh, apa mau deh? No. Nambah. Tahan. Ketau. Hello. Bye bye, जा थाइगिर खाजानोसै bye bye नोंनो होखाला. Hello. Yang musuh lại. Agak. Ayo. Wah, mosaनो रोंबाय थ' Dhaniska. Đuôi mình xe đâu. Deh. Hey. Không muốn thằng này rồi. Agak. Nों मोसानायखा रायहट मा माखा रायहट. Deh. Agak. Rihom. Come out. Agak. Deh. Đây mà ăn chim phi này. Deh mosa dong mama nih. Deh. Tam được. Deh mosa. Agak. Này. Agak. Jadeng deh mosa. Semua lagi nih deh. Aja ini semua deh. Agak. Deh. Di. Aku undur di. Di. Ini gua. Mau sama tarik sih di. Mama jangan di. Nih, जा थाइगिर खाजि जानो नागिरदों. थाइगिर खाजि. जाबाय. गेसाव दं आरो एसे नै. एसे माने एसे बुरजायानो. जाबाय दं एसां बुरजा. बे बुरजा ओंखारगोन नामा? लेमख्लाबनो गारगोन ना बेयाव. थोबाय बेखौल' दानदो बेखौल'. बुरभक. देदो बुरभक. बिदि मोनजाबाल'सो खुसि दा. हिनजावफ्रा गासिबो नङा दे खिन्थु 100 जनाव सासेल'सो थायो. थामफियाल'. जेरै आं मेख्ला गानबानोबा सरि मेख्लाल'सो गाननो मोजां मोनो आं दख'ना गानबा जोजोबला होयो होनना बुंदोंमा जोला जोबनाय मोनो आं दख'ना गानबानो मेख्ला गानबा थान्दा गुसु मोनो मोदोमखौ. बिदि गारबावनांगौसो. एसां गारबाय थाना थ' मोनाबाय टाइम गैला. बिदि गारबासो गोथाव जायो. जानो मोननांगौमोन. मोनासिगोन हनै साना. लबारा थायबावनांगौसो. बेखायनोथ' दा टाइम गैला दे हाबाय था आंबो मावदों खामानि र' मोनजाथारसिगोन र' थाब हा. जागोन नोंबो? धनिस्का हासुबाय. हारसिं खाबथाना दोनजादों ना खामानि मोनाबा ना खाबथाना दोनाबा नोंखौ ने जायगा थाइसेयाव थायाबा नोङो मा अना गुरदोंलाय आरामसो गुरथोंलै मा नांहैनो
दाउआबो हनै धनिष्कानि बार्थडे फैथारसिगोन ना धनिष्का ओं होन बार्थडे सार्थडे गैया बार्थडे सार्थडे गैयाना जोंना ने फैसा गैया जोंहा बार्थडे खुंनो ने धनिष्का ने आबाय गेलेदोंसो धनिष्का थां गेलेथां हाखांबाय नै दै गिदिरल'सै मा होनदों नानाखैबो आंनाव गोसोंदां नै मोनजाथारसिगोन आखाइजों सिग्लिबानो जायोलै सिग्लिया आङो फिसा गोनाङाव सिग्लिनानै फिसाजोनि मोखाङाव फुनलाना होलांबाय गावखौ आङो गलायलायबाय सोरबा सोरबाथ' जानो लुगैलायसिगोन माबा लगायगोन नंबाय फुननो सानबाय फुननो जानायनानै नायनां जानायनानै मानो नायनो जाथारना